लोगोफोर नोंथांनिमोननि थाखाय नैबे मोनसे गोदान भिडिअ जानांगौ बेयो साफ्रोमनिबो न'खराव जोबोद गोनांथार जानानै दंफैयो। दा बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना नुनो मोन्दों थाम्बनेइलावबो नुदों अदेबानि बुरै बोराइफोरनि पेन्सनफोरखौ जों माबोरै एप्लाइ खालामनांगौ। दा जों मा जायो साफ्रोमबो मानसियानो जोङो सेंग्रायैनो थाबाय थाया, बोरायलाङो बुरैलाङो जों बयबो मिथिगौ। दाना बोराय बुरैलांनायनि सिगाङाव जोङो गावबागाव सोलिनो हायो, नाथाय उनाव सोलिनो हाया जाहैयो। दाना बोराय बुरै जाहैनाय लोगो लोगो जाय जोंखौ सेनियर सिटिजेन होननानै हमना लानाय जायो, जेराव जोंखौ जेला जोङो 60 बोसोरनि बारा जाहैगोन, रिटायार्ड पार्सन जाहैगोन, अब्ला जोङो गुबुननि सायाव सोनारनो गोनां जाहैफिनो फिन उन्दै बैसो बायदि। बे समावहाय जोङो गोबांथार खामानि मावनो हाया हिसाबै गावबो जोंनाव आरजिनो हानाय राहा एबा खाबुआ थाहैया जोंनियाव। बेनिखायनो सरकारा बेखौ नोजोर बोनानै गोबां रोखोमनि पेन्सन होदों। दा बेनि आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे मोनसे पेन्सनखौ दिन्थिनो आखायाव लानाय जाहैदों। दा बे पेन्सनखौ जोङो माब्रै प्रसेसै एप्लाइ खालामनो हायो बेनि सोमोन्दै नोंथांमोनखौ आं बाहाय फारियै बुंनाय जादों। दा बेयो फार्स्ट टाइम बुंनाय जादों नोंथांमोननि थाखाय बेयो अफलाइनसो, अनलाइन प्रसेसजों जानाय नङा। बेयाव आं जाखौ खोन्थादों अनलाइन प्रसेसनि जुदि आंनि उनाव मिथियोब्ला उनाव नोंथांमोननो भिडिअ खालामना होनाय जागोन। नैबे अफलाइन प्रसेसनि दा नोंथांमोनहा बे अफलाइन प्रसेसआव जेखौ माबोरै मा खालामनो थिनदों बेखौ फारि फारि थाबायलाङोबा मोननायनि राहाखौ मोननो हानाय जागोन। दा ओमफ्राय बेखौ बुंखानाय जागोन, बेयो आं गोसो जानानै बुंनाय नङा, नोंथांमोना दा नायलांबाय नुनो मोननाय जागोन। अब्ला लोगोफोर फैदो जोङो फार्स्ट टाइम नोंथांमोनखौ आं इउसि ब्राउजार जायखिजाया मोनसे ब्राउजाराव लानानै थांनि, नोंथांमोना ब्राउजाराव आं जेखौ बुंदों बेखौ बानायबानो जाबाय। दा लोगोफोर बेबायदिनो गोबां गोनां भिडिअफोरखौ नोंथांमोननि थाखाय बाहाय आं हगारनाय जायो हिसाबै नोंथांमोना बाहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव, साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। दानिया आरो नटिफिकेसन बेलखौबो थुनांगोन। दा बाहाय इन्दिरा गान्धी नेसनेल अल्ड एज पेन्सन स्किम बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लानाय जादों। इन्दिरा गान्धी नेसनेल अल्ड एज पेन्सन स्किम। दा बेयाव फारि फारि मा लिरनाय दङ नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनगोन। आरो बे लिरनायजोंनो थांबानो नोंथांमोनहा प्रसेसा बेनो जागोन आरो फाइनालाव नोंथांमोनहा फर्म मोनगोन। दा बे वेबसाइटखौ नोंथांमोना बाहाय नुदों www.indira-feelings.com होबाबो नुनो मोनगोन। दा बेनि अनगायैबो नोंथांमोननि थाखाय आं बे लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन, बेजों डाइरेक्टलि हाबनो हानाय जाहैगोन। दा बाहाय फार्स्टआव नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्ट अफ इन्डिया has introduced Indira Gandhi National Old Age Pension Scheme under National Social Assistance Program in the year 2007. 2007 नि थाखाय मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्ट अफ इन्डियायानो बेखौ इन्ट्रडिउस खालामनानै जोंनो लन्च खालामनानै होनाय जादों। दा बे हिसाबै बेखौ मोनबाय थायो होनदों। जों दा नायलांबाय थाबा नुगोन, बेखौ आं फरायथ'ला, नोंसोर फरायदो। नेसनेल ससियेल एसिस्टेन्स प्रग्राम, बेयाव जेखौ थांखि लानाय जादों बेनिफ्राय फारि फारि बानायदों। फेसार्स अफ इन्दिरा गान्धी नेसनेल अल्ड एज पेन्सन स्किमनि बेखौ नायनांगोन जों मा आखुथाय दङ। के फेसार्सफ्रा बाहाय नाय नोंथांमोनहा आन्डार इन्दिरा गान्धी नेसनेल बेखौ नुदों अल्ड एज पेन्सन स्किम दङ। सेनियर सिटिजेन अफ इन्डियानि खालि सेनियर सिटिजेन 60 इयार्सनि बारनायखौ, जायखौ जोङो सेनियर सिटिजेन बुङो, बिथांमोननो होनाय जायो। मान्थलि पेन्सन हरनाय जायो, फैसा हरनाय जायो। दा बेखौ नोंथांमोना दा नुनो मोनगोन फारियै। बेनिफ्राय बेयो मोनसे कन्ट्रिबिउसन नङा होनदों, अननानै होनाय नङा होनदों, खनसेयैनो ज' हरनायबो जानाय नङा बेयो पेन्सन। आरो बेखौ जों बारा लुबैबाबो मोननाय नङा, खम लुबैबाबो मोननाय नङा। बे रेगुलार जालांबाय थागोन मोनसे लिमिटजों। नोंथांमोनहा नाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया बेयो जोंनो नांथारगौ। जोंहा मा कन्डिसन जायोब्ला जों बेखौ मोननो हायो, बेखौ नायनोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन। फार्स्टआव दङ बाहाय नोंथांमोनहा नुदों दा एज अफ दा एप्लिकेन्ट शुड बी 60 इयार्स अफ अर हायार, 60 बोसोर जाथारनांगोन होनदों मिनिमाम, बेनिफ्राय बाराबो जानो हागौ। सेकेन्डआव होनदों एप्लिकेन्ट मास्ट बिलंस टु हाउस हल्ड लिभिं बिल' प्रपार्टि लाइन एकर्डिं टु दा क्राइटेरिया प्रेसक्राइब्ड बाय दा गभर्नमेन्ट। बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों जोंना बिल' प्रपार्टि लाइन BPLबो जानांगोन होनदों। BPL जायोबा मोनगोन, आरो हाउस वाइफफोर जायोबा मोनगोन, सिख्लायनो बुरैलांनायाबो मोनगोन, रान्दिबाबो मोनगोन, आरो जोंना हौवाफ्रा बोरायलांनायाबो मोनगोन, गासिखौबो मोनजोबगोन। आरो एजआ 60 इयार्स जाहैबानो जाबाय। बेयाव दङ एप्लिकेन्ट मास्ट बी destitute and having no regular source of financial support from family members or any other source is eligible for old age pension. एलिजिबिलिटिनि थाखाय जायफोर केन्डिडेट नोंथांमोना एप्लाइ खालामो, नोंथांमोनहा सरकारियानो जा एबा न'नि मानसिफोरनिफ्राय जेबो रोखोमनि राङारि मदद मोननाय जानाय नङा होनदों। हथात रिटायार्ड पार्सननि थाखाय पेन्सन होयो, जायफोरा गभर्नमेन्ट जब मावो, बिथांमोनहा पेन्सन मोनखायो 60 इयार्स जाबानो, बिथांमोननि थाखाय बेखौ मोननाय नङा आरोखि। बेखौ मोननाय नङा बिथांमोनहा। जायफोरा साख्रि मावनानै रिटायार जाबाय
बिथांमोनहा पेन्सन मोनोबा बेखौ मोननाय नङा। आरो जायफोरा फिसाया साख्रि मावोमोन, जायखिजाया माबा मोनसे साख्रि जेरै रेलाव साख्रि मावनाय बेफोरबायदि, ओमफ्राय फिसाया थैलांबाय रिटायार जानानै, फिसायनि पेन्सनखौ बिसिया लागासिनो दङ, नाथाय नैबे बिसिया नैबे इन्दिरा गान्धी पेन्सनखौ मोननाय नङा आरो। बिदिनो सरखारनिफ्राय जेखिजाया माबा मोनसे मोननाय न'खरनि फेमिलिनि थ्रुयै मोननायबाबो बे मोननाय नङा। BPL आरो BPL पार्सन जायखिजाया वाइड' आरो वाइड' नङै बेफोर मोननो हाजोबगोन होनदों, मोननो हायो। ओमफ्राय बाहाय मोनसे खोथाखौ होनदों डिसेबिलिटिसफोरा मोनगोन होनदों। डिसेबिलिटिस माने सोरबा सोरबा बेनो खाना खुना बायदिसिना माखासे मानसिफोर जाय मोजां मा होनो देहानि नङा, बिथांमोनहा सिगाङाव मोनगौमोन 60 बोसोरनि, नाथाय 60 आरो 70 इयार्सनि in the age of group with severe and multiple disabilities in the age of group 60-79 years are not eligible for this scheme। दानिया मा जाबाय, जायफोर हेन्डिक्राफ्ट एबा देहायारि मोजां नङै बिथांमोनहा 60 निफ्राय 79 बोसोर बैसोनि जायोब्ला बिथांमोनहा मोननाय नङा होननानै बुंदों बाहाय। माने बिथांमोनहा सिगाङावसो मोनगोन, उननिखौ बेखौ मोनफैनाय नङा आरो। इन्दिरा गान्धी नेशनेल अल्ड एज पेन्सन एमाउन्टआ बेसेबां नाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन। बेहाय मोननै केटेगरि दङ। केटेगरिया जाहैबाय BPL स्टुडेन्टनि थाखाय बिल' पभार्टि लाइन जायनाव कार्ड दङ बिथांमोननि थाखाय 60 निफ्राय 79 इयार्सनि थाखाय 200 पार मान्थ, ओमफ्राय 80 इयार्स बारबोबा बिथांमोननो 500 पार मान्थ सोनाय जायो होनदों। होमबा 500आ 80 बोसोरनि उनाव, ओमफ्राय 60निफ्राय 79 थाङोबा बेखिनि गेजेरनिया 200 थाखा खरि मोनगोन आरो पार मान्थ। बेनि डकुमेन्टस रिकुवार्ड मा नांगौ, एप्लिकेसन फर्म मोनसे मोनगोन। एप्लिकेसन फर्मखौ आं दा नोंथांमोननो खिन्थाना होगोन आरो डिसक्रिपसनाव लिंक दङ, डाउनलड खालामनानै नोंथांमोना लानानै प्रिन्ट खालामनो हायो। ओमफ्राय प्रुफ एजआ जे नोंना 60 जाबाय बा 79 जाहैबाय, बेखौ खिन्थानो थाखाय प्रुफ जायखिजाया माबा मोनसे डेट अफ बार्थ सार्टिफिकेट दंब्ला जागोन, आरो डेट अफ बार्थ थानाय एनि सार्टिफिकेट नोंथांमोना होनो हागोन। ओमफ्राय इनकाम सार्टिफिकेट होनो होनदों। इनकाम सार्टिफिकेटआ बेसेबांमोन बै समाव बेखौ होनांगोन। बिल' पभार्टि लाइननि कार्ड होनो नांगोन, BPL नालाय BPLनि कार्ड होनो नांगोन, होमबासो सिनायगोन। बेंक पासबुक होनांगोन, नङाबा पस्टआव एकाउन्ट दंबा पस्टनि सार्टिफिकेट पासबुक होनांगोन। पासपर्ट साइज फट'ग्राफ होनांगोन जायखिजाया। दा बेनो जाहैबाय नोंथांमोननि डकुमेन्टस। इन्दिरा गान्धी नेशनेल अल्ड एज पेन्सन एप्लिकेसन प्रसिडिउर माबोरै एप्लाइ खालामनांगौ, नैबे गोनांथार बाथ्रा। बेनिफ्राय दस्रा वेबसाइट गैया होनदों एप्लाइ खालामनांगौनि थाखाय। गुबुन गुबुनफोराव दंबाबो नोंसोर बेखौ नायनांला, नैबे गाहाय फारि माखौ नायनो बेखौ नायबानो जाबाय। फार्स्टआव नुनो मोनगोन टु एप्लाइ इमिडिएटलि इन रुरेल एरियास भिजिट इउर ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट एन्ड इन आर्बान एरियास भिजिट इउर डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसार। दा जोंना मा जाबाय होनदों, गामि ओनसोलनि मानसिफ्रा जोङो थाबैनो मायाव थांनांगोन होनदों, ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआव थांनांगोन होनदों। डिस्ट्रिक्टनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआव हाबहैनांगोन, बिथांनियाव थांनांगोन, अफिसारनाव। बिनिफ्राय जुदि आर्बान एबा टाउन एरियानि मानसिब्ला जोङो मा खालामनांगोन होनदों, डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसाव थांनांगोन आरो। अफिसाव हाबहैनांगोन टाउननिया, आर्बाननिया, ओमफ्राय रुरेल एबा गोग्लैसोनाय गामि सिंनिया ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआव आन्दाराव हाबहैनांगोन होनदों, बेयाव जों थांनांगोन। बेनिफ्राय स्टेप 1आव नोंथांमोना नुनो मोनगोन एप्लिकेसन फर्म मोनगोन होनदों। बबेनिफ्राय? ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय। आरो नङाबा जों दहाय आं डाउनलड खालामनो थिननाया बेखौबो मोनबानो जाबाय। बेनिफ्राय बेखौ फिलआप खालामनांगोन। फिलआप खालामनायाव मा नांगौ होनदों, स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लक डिटेल्स, नेम अफ द भिलेज पन्सायत, फर्मआव जेखौ बिदों बेखौ होजोबनांगोन। नेम अफ ससाइटि, बेनिफिसियारि अफ हेरिस, हाउस नाम्बार, जेन्डार, न' नाम्बार, मा नाम्बार, जेन्डार, मेल, बेखौ फर्म फिलआप खालामबा नोंथांमोना मिथिजोबगोन, फर्मआव बिदि थाखाजोबगोन आरोखि। बेखौ नुनो मोनो। भटार आइडि नाम्बार, एनुवेल इनकाम सार्टिफिकेटनि डिटेल्स होनांगोन, बार्थ सार्टिफिकेट होनांगोन, ओमफ्राय एज एन्ड डेट अफ बार्थ होनांगोन होनदों। जायखिजाया डेट अफ बार्थ थांबानो बार्थनि एजआबो थांफाखागोन। बेनिफ्राय नोंथांमोन नैबेखौ नुनो मोनदों, नैबे जाहैबाय एप्लिकेसन फर्म। बेयाव बिनायखौ होबानो जाबाय। बाव फुल स्क्रिन दङ, नोंथांमोना बेखौ टाच खालामनानै फुल स्क्रिनखौ टाच खालामबा फुल स्क्रिन जागोन। आरो फुल स्क्रिननि गाहायाव मोनसे आगदाथिं खनायाव थिरसिन बायदि गाहायाव जाखांगोन, बाहाय थुयोबा नोंथांमोना डाउनलड जागोन, आं दा खिन्थागोन। बेनिफ्राय साबमिट खालामदो। साबमिट खालामखांनायनि उनाव कनसार्न डिटेल्स ससियेल वेलफेयार अफिसारनाव साबमिट खालामनानै होबानो जाबाय होनदों। ओमफ्राय आर्बान एरियानिया डाइरेक्टलि डिस्ट्रिक्ट वेलफेयार अफिसार ससियेल वेलफेयारनाव थांबानो जाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय नाम्बार 4आव दङ एप्लिकेसन उइल बि
स्क्रुटनाइज्ड अर भेरिफाइड बाय अफिसारा भेरिफाइड खालामगोन नोंथांनि एप्लिकेसनखौ नंगौ नङा नायगोन। ओमफ्राय डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ नाम्बार 5 नुनो मोन्दों। रिकमेन्ड नोंनाव हरफिनगोन, जुदि जायोबा जायो, जायाबा जाया नोंथांमोनहा बेखौ मिथिफिनगोन। ओमफ्राय उनावहाय गावसोरो बेखौ गावसोरनि कमिटिजों बेखौ आपल'ड खालामना हरगोन आरो सेन्ड खालाम हरगोन। बेनि उनाव नोंथांनाव गासै कनफार्मेसन फैगोन। कनफार्मेसननि गेजेराव नोंथाङा बेखौ मान्थलि मोनलांनो हानाय जाहैगोन आरोखि, नोंथाङा बेखौ मोननो हानाय जागोन। ओमफ्राय अनलाइन एप्लिकेसननि थाखायबो बाहाय होनाय दङ, नै भिजिट पेज दङ मोननै बाहाय नुनो मोन्दों। क्लिक नैबेयाव नाम्बार 1 2 नाम्बार 2 बेखौ नोंथांमोना नायना लाब्लाबो जाबाय। अनलाइननि थाखाय स्टेप बाय स्टेप दङ। दा बेखौ नोंथांमोनहा नायना लादो, एखे लिंकआनो दंखायो। जेखि जाया मोनसे खोथाया जाहैबाय, नैबे फर्म डाउनलड खालामनायखौ मिथियाब्ला नोंथांमोना नैबे फुल स्क्रिनाव बिदि टाच खालामना हो, लिरनायाव लोगो लोगो बिदि फुल स्क्रिन जागोन। बेनिफ्राय नोंथांमोनहा गाहायाव नैबे गाहायथाराव नोंथांमोनहा नुनो मोनगोन, थिरसिन गाहायाव नोंथांमोननियाव बेयाव नोंथांमोना डाउनलड अपसन ओंखारगोन। डाउनलड खालामना लाब्लानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना रोङाब्ला आंनि डिसक्रिपसनाव दङ लिंक, बेयाव डाउनलड खालामना लानो हागोन फर्मखौ, ओमफ्राय फिलआप खालामनो हागोन आरो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना जा प्रसेस नुदों नोंथांमोना बेबायदि एप्लाइ खालामब्लानो जाबाय। आरो एसे एनै सोरबा बोराय पेन्सन मोनखानाय मानसिफोरनि खाथियाव एसे थांदेरबानो जाबाय। मोनफ्रोमबो गामियावनो बिदि पेन्सन मोननाय मानसिफोर दंखायो, बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ। सासे नङा सासेया थाखागोन एरियायाव दंब्ला। बेजों एसे सुलु लाहैदेरबावबा नोंथांमोना प्रेक्टिकेलि मिथिनो मोननाय जागोन। ओमफ्राय खालामदो आरो। अब्ला लोगोफोर, हमनो हाबाय जानांगौ एसेब्लाबो नोंथांमोनहा बे पेन्सन स्किमखौ। दिनैनि जानाखि भिडिअ नोंथांमोना मोजां मोननायबा चेनेल साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामना होब्लानो जाबाय। ओमफ्राय नटिफिकेसन बेलखौ एसेनोसै, गोजोन्थों।